Hello everyone, good morning. दिनैहाय जोंना गामियावहाय हिन्जाव लांफैगोन आरो ओमफ्राय बे हिन्जावा जाहैबाय आंनि हाबायाव थानाय स्टेन्ड बाय लोगोरि। नोंनिल' आंनि नङा। नोंनियाथ' हौवासोना। आंनि हाबायाव नङा आंनि हाबायाव गावनियावल'। दे। ओमफ्राय बेखौ लांसिगोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दा माहा लांगोन नों दादगारियाव? दादगारि गामि मा गामिथाय? गामिखौ मिथिया। दादगारियाव लांसिगोन आरो ओमफ्राय दा बेनि उनाव थांगासिनो जोङो। बे चिरांनि हिन्जाव हरनाया माबायदि आंथ' नुफेराखै दिनैसो नुसिगोन आरो ओमफ्राय नायनानै आं देखायगोन लोगोफोर नोंसोरनोबो दे। खाथिल'खा लोगोफोर हनै मोनबाय। नुहुरखायो ने? नुहुरखायो ओंखायनो थाबायना थांसै आरो जों। थांदोरा? गिदखौ आं थांनांगौ। गावगा फंबायलै। मा गानना थांनो हाबा। हनै फैबायना गारिफोरा? फैलाबाय। हगारना लाङो। खाथिल'खा बैयावनो लोगोफोर। खाथियावनो ओमफ्राय जोंना नैबेनिफ्रायसो जाहैबाय आरो बागानानो बेनो जोंना नै गय बागाना देग्लाय मोजां थायदों फिथाइया। थांदो दे। मोजाङै थांदो दे। बाय बाय। See you after 1 year. See you after 1 year. Bye bye. बैग्रिया। मोनबाय ने? बोरमासो जागासिनो दं नै। हा? मोजांथार। जानाय खादो। नै साइसथार। गोदैगौ नाङा। बेखौ माबानांगौ फोरानफैनांगौ ना? खना लांफैनांगौ बेवहाय। खना लांफैनांगौ आसार बनानै दोननांगौ जोंहानो। नै लोगोफोर बिराद सिरिजोब्बाय बैग्रियानो नै सिरिजोब्बाय। बे जोंनि गामिनि स्कुल आरो नै नम्बर 1 बुरिझार LP स्कुल। साखिनाय गोखै गोफा गोखै आदो गोखैया र' आलिया नै हौवा गोदान लागोनि कार फैजोबलाजोब्बाय नै सफैबाय नै फट'मारिया भिडिअ'सो लादों आं। गाखोनो मोनगोन आरो बेजों लांगोन आरो गरानै दादगारियाव लांसिगोन नालाय। नै बिदाया बेनो नै गैला लांसिगोन दिनै लांगोन जों। नोंबो लायदोब्रा आंना दा नोंनिलाय माला नेक्स्ट इयाराव बा बरिया 26 नि लास्ट मोसानांगौ जों ने बेलथ'नि हाबायाव नभेम्बर 26 नभेम्बर 26 नभेम्बर 26 नभेम्बर ए औ बुजिबाय खोनाखाबाय लोगोफोर नै 26 नि 2026 नि नभेम्बर दा लास्टआव हाबा गोबां दंना दे नै साजों मुरिजों दुनिया बुजिया बिदि गोदै थाबा गोथाव ना? हिन्जाव गोदान गोथाव दे जादो। औ थिगसे जाना खादो दिनैनो लास्ट मोनजासिगोन न'नि ओंखामखौ। लांसिगोन दिनै बिदायनि दिन स्टेन्ड बायखौ फसायग्राफ्रा गैला दा मेहर गैला आदा मेहर गैला सेस खादो बिदाय जासिगोन बिदाय फैजोब्बाय लाइननो थांफागोन ना थांफाया नोंसोरलाय थांफाया ए प्रिथिया मा थांफाया प्रिथि Çok güzel kapma bayısı.
Sunday school टिचारमोन ना दे दे मोजां थांदो Kabarnya tadi Mas Gulai. Kabarnya. Kade. Deh, deh, bye. Deh, bye. Deh, deh. Habor थांजोबगोन दा गासिबो habor थांगोन दा iya दे उनाव फैफिनखागोन ना जाबाय हनै हिनजाव गोदाननिबो थांनायसै हनै हिनजाव गोदाननिबो दोनलांग्राफ्रा Weh, Asul. Wah. Doonlangrapper be, hinnjaw godaanनिफ्राय. Da fैदो. Ini oंखाम जानो सिफिदो. ओंखाम जायाखै दा? Fैदो. Oh, थांदों.